जेबो माबा मोनसे मिनिं दङ होननानै आं सानाखै जे थांनाय समाव एनडिबि बिएलटि जि मोननैनि हाथियार सोमावसारनायमोन दा बे मोननै हाथियार सोमावसारनायनि उनाव गोदानै सोरबाया आरो बेबायदि हाथियार सोमावसारनो हागोन होननानै आं बुजिया बिसोर ओरैनो बेखौ फोसावलाबायनानै थाखा फैसा खांगोन थासारिखौ गाज्रि खालामगोन बिनि उनाव गावनि जिबनाबो धंस जागोन समाजाबो खस्थ मोनगोन बेखिनिखौ खालामनायनि बादै माथो खालामनो हानो बिनि बादैथ जेबो गैया दा नंखायनो बे जि मोनसे एसेबां गोख्रों एनडिबिनि मुभमेन्ट जानानै थांबाय गोख्रों बिएलटिनि मुभमेन्ट जानानै थांबाय दा बै मुभमेन्टजों जोङो माखासे एचिभमेन्ट मोनबाय दा गोदानै सोरबाया बेबायदि ओंखारनानै माबा मोनसे मावनो हागोन आं बेखौ खुनुदिन साना दिनै भारत सरकार आसाम सरकाराबो बेखौ मालाबाबो लामा होनाय नङा बिथांमोना थासारिखौ गाज्रि खालामनो हागोन बिनि बादै जेबो खालामनो हाया बेफोरो जेबो माबा मोनसे मिनिं दङ होननानै आं सानाखै जे थांनाय समाव एनडिबि बिएलटि जि मोननैनि हाथियार सोमावसारनायमोन दा बे मोननै हाथियार सोमावसारनायनि उनाव गोदानै सोरबाया आरो बेबायदि हाथियार सोमावसारनो हागोन होननानै आं बुजिया बिसोर ओरैनो बेखौ फोसावलाबायनानै थाखा फैसा खांगोन थासारिखौ गाज्रि खालामगोन बिनि उनाव गावनि जिबनाबो धंस जागोन समाजाबो खस्थ मोनगोन बेखिनिखौ खालामनायनि बादै माथो खालामनो हानो बिनि बादैथ जेबो गैया दा नंखायनो बे जि मोनसे एसेबां गोख्रों एनडिबिनि मुभमेन्ट जानानै थांबाय गोख्रों बिएलटिनि मुभमेन्ट जानानै थांबाय दा बै मुभमेन्टजों जोङो माखासे एचिभमेन्ट मोनबाय दा गोदानै सोरबाया बेबायदि ओंखारनानै माबा मोनसे मावनो हागोन आं बेखौ खुनुदिन साना दिनै भारत सरकार आसाम सरकाराबो बेखौ मालाबाबो लामा होनाय नङा बिथांमोना थासारिखौ गाज्रि खालामनो हागोन बिनि बादै जेबो खालामनो हाया BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75 जौखोन्दो रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50 जौखोन्दो रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25 जौखोन्दो रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, सोशियोलॉजी, जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज कैरियर काउन्सेलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 700227129 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindacollege@gmail.com